खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो। दा आङो बादाम जिरनो नागिरदों। बे बादामखौ आं जिरनानै उन्दै गथ'फोरनि जाग्रा बानायनो नागिरदों। बादामखौ आं सोमनानै दोनखादोंमोन आरोना। बे बादामनि बिगुरखौ गारनांगौ। दा आं बे बादामनि बिगुरखौ गारनानै लाग्रोनोसै। नोंथांमोनहा फारियै नायलांबाय था। हाथाइ रज'थ'यै गथ'फोरनो माबायदि बानायनानै जाहोनांगौ बेखौ आं दिन्थिलांगोन। आरो जायफोरा मिथिखागौ बिसोरो नायाब्लाबो जागोन। रेडि जाबाय। दानिया आंनिया गासैखौबो जगार लाजोब्बाय आं। दालि, माइरं आरो बादाम। दा आं बेखौ एवगोन आरो साराय गुदुङाव एवनांगौ। एवोब्ला थारमाने मोदोमबाय आरो सुनानै दोननायफोराबो दैफोरा आराम रानबाय। सरि दे लोगोफोर, बे आंनिया माने उल्था जादों खेबनायानो। बिराद माने थाल गैया, खिन्थु भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि टाइमा सर्ट ना, बिनि थाखायनो आं बेखौ खालामफिननोनो हायासै। दा आं खालामखांनायनि उनाव मा खालामगोन, डिलिटबो खालामथावला माबो खालामथावला। बे उल्था जादों आरोखि ना, नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे। माने रोङाखै होननानै, माने आं बांद्राय रोंखायाबो, बिनि थाखायनो। एबा नुबाबो उफायानो गैला, दा मा खालामबावनो आङो बेखौ दा रिपिनबो खालामफिननो हालियाना। बिनि थाखायनो आं होनांगौ जाबाय बायद'। डिलिट खालामबाबो आरोबा बे भिडिअआ गैया जागोन ना, बिनिखायनो दा आं एवबाय थाबाय। लोगोफोर नोंसोरो नायलांबाय था, आं मारै खालामो मारै मायो। दा बेखौ आं एवजोब्बाय गासैखौबो। मोजाङै एवनांगौ, एसे खामफ्राम जानांगौ आरोना, अब्ला मोदोमोना। नोंसोरनि मोजां मोननाय मोजां भिडिअबो लाबोनो हाया, मानो होनोब्ला आंहा समनिबो आंखाल आरो मबाइलाबो आंनिया एकदम दाम खमनिथार। बिनिखायनो मोजां भिडिअ आं बानायनो हाया आरो बिनि थाखायनो आं बानायाखै। नाजानोसै लासैनो, उनाव मा जायो बिनि थाखायनो आंखौ निमाहा होदो अननानै। आरो जायाब्लाबो सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो। बेखौनो आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो। दा जाबाय आंनिया एवनाया जाबाय। दा बेखौ आङो देगोन आरोना, मिक्सार ग्राइन्डाराव देगोन आं बेखौ।